जोनोमगिरि बिमाफोरनि सान। बे बिमाफोरनि सानाव आं दायो गुसुङै दसे बिबुंथि होनो गसंबाय। बिमानि अननाया रावजोंबो रुजुजाया। बिमाफ्रानो जोंनि गिबिसिन फोरोंगिरि, गिबिसिन फोथायथि गोनां आरो आरामनि फुंखा। दिनै जों बुहुमाव बिमाफोर गैयामोनब्ला जोनोम मोननाय नङामोन। आफा इसोरा दिनै बुहुमाव बिमाफोरनि गेजेरजों जोंखौ जोनोम जाहोबाय। दिनै जोनोमगिरि बिमाया जोंखौ गावसोरनि गोरबोआव 9 मास लानानै गावनिख्रुइबो बांसिन जोथोन लानानै खस्थ'यै दुखु-दाहा सानायफोरखौ सहायनानै जोनोम होबाय। नाथाय सोरबाया जोनोम होनाय समावनो थैनांगौ जाबाय। नाथाय जोंनि बिमाफोरा जोंखौ एसेग्राब अननानै फेदेरबाय फोलावबाय। दिनै जों गावखौनो गाव साननो गोनां। माजों जोङो जोंनि जोनोमगिरि बिमानो गोजोननाय सान्थिखौ होनो हादों ने? ना जोङो जोंनि बिमाफोरनि मिनिस्लु मोखांनि जाहोन जाहोनो हादों ने? ना बिमाफोरनि दरसि मोखांनि जाहोन जादों? दा जों गावखौनो गाव साननो गोनां। दा जों बिजाबफोरनि दायथ'आ गाव गावनि जोनोमगिरि बिमाफोरनि गोजोनखौ हास्थायनाय जानांगोन। जों बिथांमोनखौ दुखु होनो नाङा। जों सासे बिसा जानानै गाव गावनि बिमा आरो बिफाखौ मान होनांगौ। नाथाय जों बिजाबफोरा मान होनो रोंदोंना रोङाखै जों साननानै नायनि। जोंनि थाखाय जोंनि बिमाया गावसोरनि गांनाय उखैनायखौ दोनथ'नानै सान्दुं अखा सहायना जोंखौ जोथोन लादों। जोंनि थाखाय नंगौ जानानै गासैखौबो जोंनो होनो नाजादों। अब्ला जों समाव गोबां दुखु होयो। जों गावखौल' सानो, बिमाफोरखौ अननो रोङा। बिमाफ्रा माब्लाबा जोंनि नांगौफोरखौ फोजोबनो हायैयाव जों दुखु होयो। नाथाय जों बिब्दि जानो नाङा। जोबथारनायाव नोंथांमोनखौ माबोरै हामबायहोनो आरो गोजोनहोनो जोंहा जेबो गैया। जों जोंनि बिमानो जोंनि थाखाय मावनाय गासैबो खामानिनि थाखाय साबायखर बावनो लुबैयो। नोंथांमोना जोंनि थाखाय मावनाय गासैखौबो जों बेसेबां मोजां मोनो आरो बाख्नायो, थारैनो फोरमायस'नो सोदोब गैया। जोंनि गासै जिउआव नोंथांनि थाथ'नाय गैयै अननाय, मदद आरो लामा दिन्थिनायनि थाखाय साबायखर। हामबायसै।